आरोबाव बीपीएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफ्रा यूपीपीएल दोलोआव हाबफैदों। बरगाग्रा प्राइमारि बीपीएफनि मावथि सोद्रोमाफ्रा बीपीएफ नागारनानै यूपीपीएल दोलोआव हाबफैदों। नंगौ दिनै बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खामारदैसा प्राइमारियाव यूपीपीएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारिया जोबनानै थाङो। बे समाव जानो गोनां बीटीसी बिसायख'थिनि गोख्रों बारा जेरैथिंबो बारगासिनो दं। बे बीटीसी बिसायख'थिनि सिगां दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो जेरावबो सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो बरगाग्रा प्राइमारि बीपीएफनि सा 12निबो बांसिन मावथि सोद्रोमाफ्रा बीपीएफ दोलो नागारनानै खामारदैसा प्राइमारि यूपीपीएल दोलोनि मावख'आव जयेन जायो। मुसलपुर जिल्ला यूपीपीएलनि गाहाय नेहाथारि बिजु बरकसारि, मुसलपुर जिल्ला यूपीपीएलनि गुबुन गुबुन आयदानि दैदेनगिरि आरो कक्लाबारि ब्लक यूपीपीएलनि गुबुन गुबुन आयदानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे खामारदैसा बीसीडीसीनि मासिगिरि आरो खामारदैसा प्राइमारि यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे जयनिं हाबाफारिया जोबनानै दिनैहाय जोंनि खामारदैसा प्राइमारिनि बानजायनायाव जोंनि खामारदैसा प्राइमारिनि सिङाव थानाय आरो लोगोसे बरगाग्रा प्राइमारि बीपीएफनि सिङाव थानाय माखासे बीपीएफनि हान्जाफ्रा मावथिफ्रा फैनानै जोंनि प्राइमारि यूपीपीएलनि जोहै बेवहाय जयनिं हाबाफारिया जों लानाय जादों। बिथांमोनहा यूपीपीएल दोलोनि जि आदर्श आरो नीति आरो आथिखालाव सोलिबाय थानाय प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय बेखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै सा 12 बीपीएफनि मावथिफ्रा दिनै जोंनि यूपीपीएल दोलोआव जगदान जाफैदों। सैथो खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोंहा दिनै सारा बीटीसी ओनसोलावनो जोंनि यूपीपीएल दोलोआ मोनफ्रोमबो समस्तिखौ देरहानायनि थाखाय जि हाबाफारि लानाय हाबाफारिफ्रा अलरेडि जोंहा साखाफारा जाखाजोब्बाय। थारैनो जोंबो कक्लाबारि समस्तियाव 99% जोङो दिनैनि दिनाव जोङो इलेक्सन जायोब्ला जोङो देरहानानै दङ। बीजेपीआबो हारसिङैनो इलेक्सन गेलेनो थियारि बे समाव माबा मोनसे खहा जागोन नामा? जों सानो दिनैनि दिनाव यूपीपीएल दोलोखौ खहा खालामनो हानाय जोङो बेबायदि नुहुराखै। थारैनो बिथांमोनहा माखौ लानानै बिथांमोनहा गेलेनो नागिरदों जोङो सानस'नो हायाखै। मानो होनब्ला जोंहा ग्राउन्ड लेभेलनिफ्राय लानानै बा ग्रासरुट लेभेलनिफ्राय लानानै जेसेबांखिनि जोंनि दोलोनि हाबाफारि दङ बेयो दिनै जोबोद आवगायबाय। दा बेनिखायनो जोङो दिनैनि समाव जोङो गुबुन दोलोखौ जोङो खुनु गिनांगौ गैया होननानै जोङो फोथायनाय दङ। बिथांमोनखौथ' जों दिनै माथो इलेक्सननि बोथोरा खाथियाव फैदोंब्लाबो बिथांमोननि खुनु एक्टिभिटिसखौ जोङो नुनो मोनाखै आरो कक्लाबारियावथ' बिथांमोना दिनैनि समाव जेबो मोनसेबो एक्टिभिटिस बिथांमोननिफ्राय जोङो नुनो मोनाखै। बिथांमोना बेनिखायनो जों सानो बिथांमोना जोंनि थाखाय कक्लाबारि यूपीपीएल दोलोनि थाखाय जेबो खहा लाबोनो हानाय नङा। आं डाइरेक्ट गुबै थांखिखौल' बुंनानै माबा खालामनोसै। जायखिजाया जों दा फैनायनि कारना जाहैबाय दा जिथु फैबाय थानाय जिथु बिसायख'थि बीटीसी बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों दा यूपीपीएल सरकारखौनो नेक्स्ट आरो सरकार दाफिननांगौनि सार्थ'आव जों गासैबो गाजा गोमजा ओंखारबोनाय जादों। यूपीपीएलनि जानानै मोजां माने खामानि मावलांनो होननानै जोङो जयेन जाफैनाय जाबाय। दासान्दि जोंनि नुनायावथ' जों मोजांखौनो नुहुरबाय दङ। गोबां खामानि मावनायखौ जों नुगासिनो दङ। बेनिखायनो जोङो यूपीपीएल दोलोखौ मोजां मोननानै बेयाव जगदान होफैनाय जाबाय। गाज्रि मोननायनिथ' बिदि कारनथ' बिदिहाय बांद्राय बुंजाया। दा खोथाया जाहैबाय दा फारसेथिं बिथांमोना सरकारबो गैला। सरकार गैयिजों आरो थाफाबाय थानानै जोंहा मा मुलाम्फा जानो। दा सरकार गोनांजोंनो थाफानानै जोङो रायजो राजानि मोजां गामिनि मोजां गासैनिबो मोजां साननानै दा सरकार गोनां माबायाव बास्लायनाय जाबाय आरो। जोङो बरगाग्रा प्राइमारिनिफ्राय बारगाव गामि आफादा जोङो 11 जन जयेन जाबाय। बे 11 जन जयेन जानायाव मा होनो यूपीपीएलनि जि आदर्श नियम निति मानसिया मानसिजों अनलायनाय बेखौ नुनानै जोङो गोजोन थासारिखौ नुनानै जोङो बारगाव गामि आफादनिफ्राय दा 11 जन बीपीएफनिफ्राय यूपीपीएलआव जयेन जाफैनाय जादों।
खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।